हाय रायजो राजाफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दं बयबो जौगासारनो लुबैयो जिउआवहाय आंबो जौगासारनो लुबैयो सोरबा सोरबा गोबां इजियैनो जौगासारनो लुबैयो मावा दाङा जिरायनानै जौगासारनो लुबैयो नोंथांमोना साननानै नाय खस्थ' खालामनानै जौगासारनाया बांसिन मोजां ना खस्थ' खालामालासिनो स्ट्रागल खालामालासिनो आजादि फैसा मोननाय आरो बिनो जौगासारनाय बबे मोनसे हेपिनेस दं बबे मोनसे खुसि दं बबे मोनसे गोजोननाय दं बेबायदि गोजोननाया दान्दिसेल' जेराव जेबो स्ट्रागल गैया बिराद इजि दान्दिसेल' जों बेखौ जों बिजाबाव आरो गिदिर गिदिर अथर्सफोर लिरनायफोरखौ लिरगिरिफोरनिफ्राय जों मोनथिनो मोनो आरो लोगोसे जों बे बाथ्राया सैथोखाबो जों प्रेक्टिकेलि मोनथिनो मोनबाय स्ट्रागल खालामनानै गोजोननाया गोबां आरो रेसपेक्ट मोनो स्ट्रागल खालामनायजों मान सनमान मोनो गोबां खस्थ'यै बियो जौगासारबाय माबाय नङा होमबा बे बुहुमाव जों मा बुङो इन्जुराबो खोमा दं इन्जुराबो मेगन दं नङा होमबा स' बे बाथ्राया बुङोब्ला थारैनो बाथ्राया सैथो बोरै बोरै मोनथिलाङो बोरै बोरै मा जालाङो जेबो फात्ता मोना बाट सुबुतसो गैया जायो प्रुफसो गैया जायो नङा होमबा जेरै हमना ला खायसे मानसिफ्रा गिदिर गिदिर सोरबा मालिक जादों नङा होमबा सोरबा मालिक जादों बिथांमोना सोरबा धुमधाखाल डाकेट खालामनानै मालिक जाबायलै दायो सिगां बेबायदि गैथारामोन बिना खिन्थु बिराद डाकेट खामानि मावदों बिराद सोरखौबा बुथारनो नागिरदों सोरखौबा सुथारनो नागिरदों बेबायदिजोंसो मालिक जाबाय नङा होमबा आरो बिनि गेजेराव दा जों बिनिफ्रायनो मोनथिबाय बिसोरनि गामिनि न'खरनिफ्रायनो जे बे मानसिया ओरैबायदिसो जों मोनथिबाय दा जोंनाव सुबुत गैया अब्ला जोंना मा जाय मानसिया मालिकमोन बेखौ आं मोनथियोमोनसो होनबाय जे बे मानसिया बिराद मोजांमोन आरो बिनि गेजेराव आं बेखौ रेसपेक्टबो खालामबायमोन रेसपेक्टबो होबायमोन आयौ बिराद मोजां मालिक बिराद स्ट्रागल खालामनानै माबादों बाट उनाव आं गामिनि बे बाथ्राखौ मोनथिबाय मा बे मानसिया सिगाङो ओरैबायदि खालामोमोन दुमदाखाल खालामोमोन सोरखौबा बुथारोमोन सोरखौबा दानथारोमोन बाट बेबायदि दानथार बुथारसो बे मानसिया गोजौ जादों अब्ला नायदो स' नों जुदि स्ट्रागल खामानि मावनानै हारसिङै जेबो बेफोरबायदि फाप खामानि मावालासिनो जेनेबा फापआथ' जाखायोनो लाइफआवहाय नङा होमबा दा नों खस्थ' खामानि मावनानै जुदि नों स्ट्रागल खालामनानै जुदि नोङो बेखौ माने जौगासार खालामनानै हायोमोनब्ला बिदि माने डाकेट खालामालासिनो सोरखौबा बुथारनाय सोरखौबा गुन्दागारि खालामालासिनो अब्ला नों रायजो राजानिफ्राय सनमान मोनगौमोन नोंनि सिगाङावसो बुंनो हाया हय नंगौ नोंनि सिगाङावसो बुंनो हाया हय बाट नोंनि उनाव जे बेक साइडआव जे नोंनि मान सनमाना जे गैया बे मा रां रुपाया थानो हागौ नोंनियाव जों बे बुहुमाव मानो जोनोम जादों बिकज जोङो बे बुहुमाव बयजोंबो मान आरजिनानै जों मोजां संसार जालांनाय गावजों गाव मदद खालामलायनानै गोजोनलायनाय नङा होमबा स' जों जुदि गावनि साइडनिफ्राय जानला मोनला मानसिफोरजों जेनेबा गामिनि मानसिफोरजों जेनेबा जानला मोनलाथ' नङा जेनेबा गामिनि मानसिफोरजों जों जुदि बुंजायोब्ला जेनेबा बे मानसिया मोजां नङा ओरैबायदि बुंजायोबा होमब्ला मा प्रफिट मा माने बेनिफिट थागोन नङा होमबा स' बिनिखायनो मा बेयाव डिफारेन्सआ बेनो कि स्ट्रागल खालामनानै खस्थ' खालामनानै नोङो मान सनमान मोनो आरो लोगोसे नोङो थाबैनो मालिक जानो लुबैदों नोङो माबा मोनसे माने डाकेट बायदिसिना गुन्दा खालामो सोरनिबा न'आव थानानै डाकेट खालामनानै फैसाफोरखौ लुथिना लाबोबाय नङा होमबा नों थाबैनो मालिक जाबाय क्ररफुटि बिदिजों जानो हागौ बाट नोंथांना मा मोनसे दागो थाखो बे दागोआ जाहैबाय मा नों माने गुन्दागारि खालामनानै मालिक जादों बाट बे गोजोननाया खालि नोंनि थाखायल' नङा होमबा बे गोजोननाया नोंनि थाखायल' बाट नोङो आउटआव ओंखारोब्ला नोंनि मान सनमाना गैया अब्ला बे मान सनमानखौ जुदि नों गैया जायोब्ला नुयोब्ला अब्ला नों मा जागोन नों बे समावहाय अब्ला नोंबो लाजिनाय मोनगोन अब्ला बे समावहाय मा जानाय लोंनाय इन्जय खालामनाय नङा होमबा सोरजोंबा हाबा जाबाय जेनेबा नों सोरजोंबा उन्दुनाय बे गोजोननायखौल' गोजोननाय होना जों रायजो राजाजों मान सनमान रेसपेक्ट मोननाय मानाय बेफोरखौबो गोजोननाय होनो स' दिनैनि भिडिअ'आ बेनो कि जों स्ट्रागल खालामनानै खस्थ' खालामनानै जुदि जोङो डेभलप जायोब्ला जोंहा बांसिन मोजां मान सनमान मोनो आरो थाबैनो जुदि नोंहा मालिक जानो गुन्दागारि खालामनानै जुदि मालिक जानाय गावथारनो नागिरनाय सोरखौबा बुथारनो नागिरनाय डाकेट खालामनानै जुदि नोङो मालिक जानो नागिरदोंब्ला थाबैनो बे दान्दिसेनिल' थाखाय आरो नोंहा फुरा गोजोननाय थानाय नङा मानो होनबा नोंनि बिखायावबो नोंबो सासे मानसिसो जेरै आं आरो नों होमबा एखेसो अब्ला बेवहाय माबा मोनसेबाबो नोंनाव साननाय थागोन आं फाप खामानि मावबाय आरो माबा मोनसे सोरखौबा बुथारोब्ला नोंनि बिखायाव थागोन गिलु माइलु एसेबाबो माबा मोनसे थागोन ना होमबा बेबायदि खामानि मावनाय आं बेखौ खालामासै नों मा सानगोन आं सासे दुरबल मानसि नोंनाव बे मोनसे फिलिंस फैगोन जेब्ला नों बुजिगोन आरो ना जेब्ला नों बे बाथ्राखौ बुजिगोन जे नोंनाव अखादानो गैया बेखौ नों हारसिं खामायना लानो हानाय
अब्ला बै समाव नों बे बाथ्राखौ बुजिगोन आरोना थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायदोंबा मोजां मोनदोंब्ला जायफोर बुजिदों मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोसे जायफोर बुजियाखै आरो मोजां मोनाखै बिथांमोनहा डिसलाइक खालामनानै गालांबानो जाबाय थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय